पानिपुता उलुबारिनि बर' बिजोंनि फरायसा JEE आनजादाव उथ्रिसारना ओनसोलनि मुं लाबोदों। टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनाय। उदालगुरि जिल्ला टंला थानानि सिङाव पानिपुता रतनपुर उलुबारि गामिनि बिफा अजय बर' बिमा मंगली बर'नि फिसाज्ला रतन बर'आ बावैसो फोसावनाय JEE आनजादाव 84 जौखोन्दो नाम्बार लाना उथ्रिसार जानो हादों। बिथांनि उथ्रिसारनाया ओनसोलनाङैनो गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोदों। दिनै 2020 मायथाइ 22 अक्ट'बर खालारा बिस्तिबाराव टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोना फरायसानि नखराव थांना बराय होयो। टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि कबिन बर'आ गांसे आर'नाइजों उथ्रिसार फरायसाखौ बरायो। लोगोसे रतन बर'आ फरायलांनाय टंला जोंलारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिजु बर', टंला फेरेंगा एस'सिएटनिफ्राय राजु बर' आरो बड'लेण्ड ट्राइबेल सुरक्षा मन्चनि गाहाय नेहाथारि जयन्त बर' बिथांमोनाबो बरायो। मख'नो गोनांदि JEE आनजाद उथ्रिसारनाय फरायसा रतन बर'आ बर' बिजोंजों फरायना लोगोसे टिउसन आरो गाइड लायाब्लानो गाव हारसिं फरायना मोजां रोखोमै उथ्रिसार जानो हायो। बिथां रतन बर'आ फोरमायनाय बादिब्ला इलेक्ट्रनिक इन्जिनियाराव मुं थिसनगोन। नखरनि रांखान्थि हालोदा नांगौनि जखा नङाब्लाबो बिथांनि फरायनायखौ हेंथा होनो आरो होबथानो हायाखै। नाजायोब्ला जेरावबो देरहायो। निउज 24 बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि कनक चन्द्र बर'नि सुजुथाइजों टंला हालामनि गोजोनथाव गोग्गाथाव JEE उथ्रिसार फरायसा रतन बर'नि नखराव दान्दिसे मोगा-मोगिनि सुजुथाइ। बे समावहाय निउज 24 बड'लेण्डआ टंलानि साखाथियाव थानाय रतनपुर पानिपुतानि उलुबारि गामियाव दंफैयो आरो बे उलुबारि गामिनिनो सासे बर'नि बिजोंजों फरायनानै दिनै उथ्रिसार जादों। मा आनजादाव उथ्रिसार जादों बेखौ आं सोंना लानि। दिनै बे मा आनजादाव उथ्रिसार जानानै दिनै टंला ओनसोलखौ मोनसे मोजां मुंदांखा खालामनो बिथाङा नाजाबोदों। दा बे मा आनजादाव उथ्रिदों, बे मा आनजादाव उथ्रिनानै बिथाङा मुंदांखा जादों, आं बिथां जा आनजाद होगिरि बिथांनियावनो सोंनो नागिरदों। आदसा बिथाङानो जाहैबाय, आदसा गिबियावनो बे समावहाय निउज 24 बड'लेण्डनिफ्राय नोंथांखौ बरायनाय जाबाय। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावहाय नोंथांखौ बरायनो फैदों टंला दखरा बर' फरायसा खौसे आफादनि आफादगिरिजों लोगोसे गोबां बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना। लोगोसे फैबावदों जा जोंलारि फरायसालि, जेराव नोङो माने गोजौ थाखो फरायसालिखौ फरायनानै बारदोंमोन, बै फरायसालिनि सासे फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि बिथाङा फैदों। लोगोसेहाय फेरेंगा एस'सिएसन जा बुक स्टल बिथाङाबो फैफिनदों राजु बर'। दा बे समाव आं गासैनिफ्रायबो आं मददखौ लागोन बिथांमोननिफ्राय। नोंथाङा माबायदि फरायनानै देरहाबोखो बेयाव दायो गिबियावनो आं नोंथांनि सिनायथिखौ लानो सानदों। नोंथाङा सिनायथिखौ होदो। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि रतन बर'। रतन बर'। आंनि गामिनि मुङा पानिपुता रतनपुर। दा बे समावहाय नोंथाङा JEE जा आनजादमोन, भारत हादरनिनो मोनसे आनजाद बियो, बे समावहाय नोंथाङा उथ्रिसार जादों। उथ्रिसार जानायाव बेसेबां गोजोनदों आरो माबायदि उथ्रिसार जाखो नोंथाङा बिनि सोमोन्दै नोंथाङा एसे फोरमायदो। आं उथ्रिसारनायखौ गोजोननाय मोनदों, आंनि लुबैनाय बायदिनो मोनदों। दा आं गावनि खस्थ' खालामनानै बेसेबां फिथाइ मोनदों, बेसेबां फिथाइ मोननो हादों, बिदिनो गोजोननाय दङ आरो इयुनाव मोजां जौगासार जाबावनो सानगोन। ओरैनो बेसेबांसो नाम्बार लानानै सेकर खालामनानै नोंथाङा दिनैनि नैबे आनजादाव उथ्रिसार जानो हादों? आं 84.36% मोनदों। मेनाव होनाय जासिगोन। ओमफ्राय दा नों बे समावहाय जे उथ्रिसार जाबाय आनजादा, बेनि उनावहाय नोंथांनि थांखिया? आंनि थांखिया, आं इन्जिनियार फरायदों NIT सेन्साराव, इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं। बै फरायनाय समाव नोंथाङा जा फरायदोंमोन, मा बिजोंजों फरायदोंमोन? आं गावनि हाइ स्कुल लागि बर' बिजोंजोंनो फरायदोंमोन, जोंलारि फरायसालि थाङो। दा आरो हाई सेकेन्डारिखौ अरुण'दय जूनियर कलेजनिफ्रायनो उथ्रिसार जादों। बे समाव मानसिफ्रा बुंनो नागिरदों, गोरों गोराफ्राबो बुंनो नागिरो, खायफा गामिनि मानसिफ्राबो बुंनो नागिरो बर' बिजोंजों फरायनानै देरहासार जानो हाया होनना। नाथाय जों नुबाय दिनै निउज 24 बड'लेण्डआ बेखौबो बुंगोन। दिनै गामियारिनि मानसिफोरनि गेजेराव मोनसे गोरोन्थि साननाय दङ, बर' बिजोङाव फरायनानै उथ्रिसार जानो हाया होनना। बे खोथाया सैथोना नोंथाङा
मा सानगोन बियो? जों बर' बिजोंनिफ्राय फरायनानै साक्सेस जानो हायो गावनि नाजानायनि सायावबो सोनारो बे जोंनि समाजाव हाबना दोङो जा बर' बिजोंजों फरायबा लायनो मोजां रिजाल्ट खालामनो हाया इयुनाव हाई सेकेन्डारि लेभेलाव नाथाय आंनि बिथिङाव बिदि मोनाखै आं दा बे समाव नों सासे देरहासार दायो टंला हालामनि जा मुं बे मुंखौ नोङो लाना फैनो हादों गामिनि हालामनि न'खरनि नोंनि फोलेरफोरनि बेयावहाय नों बेसेबां गोजोनो? आं आंनि न'खरनि फोलेरफोरनि मुंखौ गोजौआव थिखांनो हाना मोजां मोनदों आरो इयुनावबो दैखांलांबाय थानो सानगोन आरो गामिनि मुंखौबो लोगोसे गोजौआव लांफानो सानदों आरो लोगोसे समाज सिबिनायबो खामानि मावलांनो सानदों। दा बर' हारिनि गेजेराव बर' हारिफोरखौ जायफोर फरायसा दङ बर' हारिनि गासै गेदेमा बिथांमोनखौ आरो रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा होननानै थुलुंगा हरगोन दाय नोंथांनि बे उथ्रिसारनायनि गेजेरजों? आं बेखौनो सानोदि जोंनि बर'नि रायजो राजाफोरा नाजानांगोन गोबां गावनि खस्थ'नि गेजेरजोंबाबो गावनि सिमांखौ जाफुंहोनो नाजानांगोन। बे समावहाय बिमा दङ रतन बर'नि बिमा दङ जाय बिथांखौ खाङै बायै फेदेरनानै बेसिम स्टेजाव मोनहोफैदों फिसानि जा उथ्रिसारदों बे जे डाबल इ आनजादावहाय बे समाव उथ्रिसारनायाव नोंथांनि गोजोननाया बेसेबां आरो नोंथाङा मा होननानै फोरमायगोन? माने मोजां मोनदों आरो जोंबो एसां मिथिया माने बिनि साननाय बायदिनो जाथो जोंनि साननायाबो जाथो जेनेबा बर' फरायनानै जेनेबा एसां जौगाहोनो हाया होननानै बुङो जेनेबा दिनै जों गावनि माबादोंनो एसांखिनि जौगाहोनो हादों आरो। दा बे समाव बिफाबो दङ बिफानिफ्राय जों बे बिथांनि जा बुंनो गोनां फिसानि सायावहाय बेसेबां गोजोननाय दं बेनि सायाव आं सोंनो नागिरदों। आदा नोंथांनि जा फिसा रतन बर' दिनै बुहुमनाङैनो भारत नाङैनो जि मोनसे आनजाद जालांबाय JEE बे JEEआव गोदोर मानसि जानो हानायनि मोनसे जाम्बा बेखिनियाव आं बुंनांगोन रतन बर'नि जा बिमा आरो बिफा जाम्बा लेखा रोङा थेवबो बिनि फिसायानो बे समावहाय मोनसे गेदेर मोनसे भारतनि जिथु कम्पिटिटिभ एग्जाम बे कम्पिटिटिभ एग्जामखौ पास खालामनानै गावनि मुंखौ लाखिनो हादों हालामनि मुंखौ लाखिनो हादों। बे समाव बिफाया दङ। दा बे समावहाय नोंथाङा नोंथांनि जा गथ' बे गथ'आ मोनसे आनजादाव देरहासार जाबाय देरहासारनायाव नोंथाङा बेसेबां गोजोननाय दं? आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे सानो आरो देरहालांगोन होननानै आसा खालामबाय थादों। जोंबो उन्दैनिफ्राय खस्थ' खालामग्राबो फरायहोबाय थादों बे मथेनो जों दा देरहाहोनो हादों आरो गथ'आबो सेस्था खालामगासिनो जों बे सानो देरहाहोगोन होनना सानना दं आरो। बे समाव जोंनि जा माहारियारि आफाद टंला दख'रा बर' फरायसा आफाद बे टंला दख'रा बर' फरायसा आफादनि बिथां गबिन बर' दंफैयो आफादगिरि बिथांमोना दिनै रतन बर'खौ बरायदों बोर सारस्रिफैदों बिथांनि इयुना जाहाथे मोजाङै सोलिलाङो आरो बिथांखौ सुबुरुन होनानै दिनैनि बे समावहाय बिथांमोना बरायनायनि गेजेरजों न'खरनि मानसिफोरनियाव बा न'खरनि गासै फोलेरफोरजों गावनि जिथु सानलायनाय बे सानलायनायखौ फोरमायनो नागिरदों। बे समाव आं थांनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि टंला दख'रानि आफादगिरि गबिन बर' बिथांनिसिम थांनो नागिरदों। बे समाव टंला हालामाव सासे बर' बिजोंजोंनो फरायनानै जि इण्डियानि कम्पिटिटिभ एग्जामिनेसन JEE बेयावहाय बिथाङा उथ्रिसार जादों। बे टंला हालामनि थाखाय बिराद मोनसे गोग्गाथावना आरो मोनसे जों बाख्नायथावना। बे समाव एबसुनि बिबाना एबसुनि गथ'फोरखौ बर' हारिनि गथ'फोरखौ जौगाहोनायाव गोबां अरिहना नोंथांमोननियाव दङ जायनि जाहोनाव नोंथांमोना मिसन दानानै माने गासै हालामावनो बर' हालामावनो मिसन दानानै नोंथांमोना फरायसाफोरखौ गोदोर खालामनाय बा मोजां मान थाखो लानानै उथ्रिसारनाय बेवहाय नोंथांमोननि बिराद अबदान दङ। बे समाव दिनैनि नैबे समाव बिथां रतन बर'आ JEE जिथु उथ्रिसार जाबाय बेवहाय नोंथांनि खेंफोरथिया मा जागोन? खुलुमबाय। गिबियाव आङो निउस 24 बड'लेण्ड बे निउस पर्टेलखौ आङो दख'रा एबसुनि जानानै आङो बरायबाय आरो साबायखर जासिदों। दा बाथ्राया जाहैबाय जों दिनै टंला दख'रा एबसु हिसाबै
जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 2006 मायथाइनिफ्राय हमनानै 2002 मिशन कुवालिटि एजुकेसनखौ लानानै जिबायदि मोनसे एक्सन प्लान बानायनानै जिबायदि खामानि मावबोबाय थारैनो बर' हारिनि गेजेराव दिनैसिमहालागै जथेस्थ' माने सोलोंथाइ बिथिङाव जौगाबोदों जोंनि मानदण्डखौ माने मोनबोदों होननानै जोङो बुंनो हायो। दा दिनै फंबाय रतन बर'आ सासे गोरिब न'खरनि सासे बर' फरायसा जोंनिनो फंबाय बायदि असे फंबाय बायदि थारैनो बिथाङा बिथांनि जि गोरिब न'खर बे गोरिब न'खराव जोनोम जानानै बर' बिजोङाव फरायनानै जिबायदि बर' बिजोंनि मानदण्डखौ जिबायदि गोजौ थाखोआव लाबोबाय बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बिथांनि जोनोम होगिरि बिमा आरो बिफा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय थादों। खारन गोरिब न'खरब्लाबो हेंथा होनो हायासै। बेनिफ्राय जाहैबाय दा फंबाय रतन बर'नि बाथ्रा बुङोबा दिनै टंला एलेकायाव मिथियै रावबो गैया। जोंनि उदालगुरि जिल्लायाव दिनै मोनथियै रावबो गैफेरा होननानै जों बुंनो हायो। मानोना बुङोबा रतन बर'आ फंबाय रतन बर'आ जोबोद माने गोसो गुदुं। बिथाङा जोबोद गोसो होबथाबनानै फरायबोदों आरो बे लेखायै थांनाय समफोरावहाय बर' बिजोंजों फरायनानै जोंलारि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव 84.16% लानानै बिथाङा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन लादों। फार्स्ट डिभिजनल' नङा फार्स्ट डिभिजन लानानै मोजां मासि आवग्रिनो हादों। औ दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद टंला दख'राया बिथांखौ बै समावनो बरायदों रायजो राजाफोरनि सेरावहाय। आरो जोंनि टंला एलेकानिफ्राय फंबाय रतन बर'आ जिल्ला एबसुआ जि मेट्रिक पास खालामनाय स्टुडेन्टफोरखौ जेलानिखि बरायो जोंनि टंला एलेकानिफ्राय बा टंला ओनसोलनिफ्राय फंबाय रतन बर'आ डिस्ट्रिक्टनि टप 10आवहाय जायगा लानानै बिथाङा बरायजादों। आरो फैयै फैयै बिथाङा टंला ओनसोलनि अरुणोदय जुनियर कलेजाव बिथाङा एडमिसन लादों। बेहाय बिथाङा मोजाङैनो लेखा फरायनानै नांथाबनानै उइदाउट कचिं उइदाउट टिउसन लायालासेनो बिथाङा फरायबोदों आरो बिथाङा हायार सेकेन्डारियाव गासै 80.2% लानानै बिथाङा मोजां रिजाल्ट खालामदों। बेहायबो बिथाङा टंला दख'रा एबसुजों दुलाराय माने गासै फरायसाफोर फरायसुलिफोर आरो रायजो राजाफोरनि सेरावहाय बिथाङा जोंजों बरायजादों। आरो बिथांनि सायाव जों टंला दख'रा एबसु टंला ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव जि मोनसे आस्था दंमोन। थारैनो सासे एथ' गोरिब न'खरनि सासे फंबाया फरायसाया दस्रा सिटुएसनखौ डन्ट केयार खालामनानै इगनर खालामनानै जि गोसो होबथाबनानै फरायदों। थारैनो बिथाङा फैबाय थानाय समफ्राव भबिष्यतआवहाय थारैनो जोंनि ओनसोलजों लोगोसे दुलाराय भारतआवनो बिथाङा बर' हारिनि सासे रिप्रेजेन्ट खालामगोन बिथांनि सायाव जोङो फोथायनाय दंमोन। दा फैयै फैयै बिथाङा थांनाय समफोरावहाय जे मोनसे JEE होननाय मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम बेहाय बिथाङा खनसेयावनो उइदाउट कचिं जेबो कचिं लायालासेनो न'आवनो थानानै बिथाङा गोसो होथाबनानै फरायदों। आरो बेहाय मेन्सआव बिथाङा गासै 84.36% बिथाङा लादों आरो रेंकआ जाहैबाय 168,106 आरो ST रेंक 2,342% लानानै बिथाङा उनथ्रिसार जानो हादों। आरो बिथाङा क्वालिफाइड जानायनि उनाव जिहेतु इन्जिनियार गिदिर इन्जिनियार जानायनि मोनसे सिमां टारगेट दं बिथाङा बे सिमांखौ होसोनानै दिनै आसामनि सिलचर NIT आव इन्सटिटिउसनाव बिथाङा मासि मोनदों। आरो जोबोद गोजोनथावना बाथ्रा बेखौ लानानै जोङो दिनै बिथांनि खाथिसिम जोङो बरायनो फैदों मान होनो फैदों। भबिष्यतआव बिथाङा जोंनि हारिनि थाखाय सासे अलंबार
बा सुबुं फुंखा जानानै थागोन आरो बेजों लोगोसे देग्लायहाय जोंनि टंला आन्सलिक एबसुनि आन्दारावहाय खमैबो 7 बर' फरायसा फरायसुलिफोरा JEE मोनदों आरो निट क्वालिफाइड जादों सोरबाया IIT आव मोनदों सोरबाया डक्टर मोननो थांगासिनो दङ डक्टर लाइनाव फरायनो थांगासिनो दं बेखौ लानानै जोङो टंला दखरा एबसुनि जानानै जों लोगो हमदों बरायदों आरो दुलाराय टंला ओनसोलनि आरो दुलाराय बिटिआर आरो आसाम हादोरावनो बिथांमोननि मुंखौ जोङो ससियेल मिडियानि जुगै जोङो अर्गेनाइज खालामगासिनो दङ बे समाव टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि गबिन बर' बिथां रतन बर'नो गोबां साजेसनखौनो होबाय आरो बेबायदिनो जा फैबाय थानाय सम बे फैबाय थानाय समावहाय बिथांनि जा दावगालांनायनि फारसे बिथाङा आसा फारिदों आरो बेबायदिनो रतन बर'आबो सासे बर'नि थाखाय गोदोर मानसि जाना फैनो हागोन बा मोनसे मुं लाखिनो हागोन थरसे अलंबार बायदि जाहाथे बर' हारिनि गेजेराव जोंना थागोन बेखौ हास्थायदों दा बे समाव रतन बर'खौ जाय फरायसालियाव गोजौ फरायसालियाव फोरोंदोंमोन गाहाय फोरोंगिरि बिथाङा दंफैयो बिथांखौ बरायफैदों दिनै मान होफैदों बे समाव बिथांनि जा रतन बर'नि सायाव माबाफोर साजेसन होनाय बा बेनि सायावहाय माबायदि आसा खालामो बेखौ आं मिथिनो नाजादों खुलुमबाय नोंथांनिसिम जोंनि फरायसा रतन बर'आ उन्दै थाखोनिफ्रायनो क्लास 10 सिम जोंगालि फरायसालियाव फरायदोंमोन बे समाव बिथाङा जोबोद माने क्लास रेगुलार थाग्रा आरो गोसो होग्रा फरायसामोन बे समावनो माने बिथांनि जि माबा मोनसे नाम खालामगोन बेखौ जों नुनो मोनदोंमोन बेबायदिनो थिग बेयो 2018आव मोजां मोनसे मार्क लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन मेट्रिकखौ थिग बिदिनो बिनि उनाव अरुण'दय कलेजाव एडमिसन लाहैबाय बेवहायबो मोजाङैनो पास खालामनो हादों बे पास खालामखांनायनि उनाव जोङो लोगो हमनो फैदोंमोन बे समाव बिथाङा बुंदोंमोन बिदि एग्जाम जायोब्ला एन्ट्रेन्स बेयाव आङो माने मोजाङैनो उथ्रिसार जानो हागोन होननानै जोंनो खोथा होदोंमोन उइदाउट माने टिउसन उइदाउट मा बुङो गाइड लानानै आं बेबायदि उथ्रिसार जानो हानायाव आं फरायसालिनि जानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव जाहाथे बिथाङा आरो जा थांखि बेनि जि थांखियाव दावगालांनो हाथों बेखौ आं गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय बे समाव बिथांखौ गोजौ थाखोनि समावहाय फोरोंबोनाय गाहाय फोरोंगिरि बिथाङा बुंबाय माबायदि फरायदोंमोन माबायदि बेनि उन्दै समावनो बा हाइ स्कुल समावनो बिथाङा माबायदि फरायनानै उथ्रिसार जानायनि नेरसोनखौ बिथाङा नुदोंमोन बेखौ दिनै बिथाङा बुंदों बे समावहाय जोंहा दंफैयो डाकवा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो ट्राइबेल जयन्त बर' बिथाङा दंफैयो दा नैबे समावहाय बर' बिजोंजोंनो फरायनानै दिनै उथ्रिसार जानो हादों JEE आनजादावहाय दा बै रतन बर'नि सायावहाय जिहेतु नोंथांमोननि सासे फोरोंगिरि नोंथांमोन सासे ससियेल वर्कार हिसाबै बिबान थानाय हिसाबै जोङो माबायदि बिथांनि फरायनायाव आरो फैबाय थानाय जा थांखि लादों बे थांखि जाफुंनायाव सुबुरुन हिसाबै नोंथाङा मा होनो सानदों गिबियाव रतन बर'निसिम अननाय आरो हामग्लायनाय बावनाय थाबाय आरो न'खरनिसिमबो बिमा बिफाया इसेबां खस्थ' खालामनानै बायदि बायदि सहायनानै गावनि गथ'खौ मोनसे रसन लाबोनो हादों बिनि थाखाय गिबियावनो बिथांमोननिसिम हामग्लायनाय आंनिफ्राय बावनाय थाबाय लोगोसेनो बिथाङा जाबायदि खस्थ' खालामदों ओमफ्राय बिथांनि गाहाय फोरोंगिरिनिफ्राय जों मिथिनो मोनबाय जे बिथाङा उन्दैनिफ्राय मोनसे सेल्फ कनफिडेन्टआ दंमोन बेनिफ्राय मोनसे गल दं टारगेट दं गतिके टारगेट जुदि थायोबा जिखुनु बेरियार जिखुनु हेंथाखौनो बियो उथ्रिनानै आवगायलांनो हायो आरो बिनो दिनै फोरमान खालामबाय रतना आरो बिनिसिम अननाय थाबाय इयुनाव बियो जाहाथे इन्जिनियारिं इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिंखौ कमप्लिट खालामो बेनिफ्राय
जोंनिफ्राय जाबायदि मदद जों होनांगौ बेखौ जों होलांबाय थागोन बेखौ सिन्था खालामनाङा आवगायलांबाय थानांगौ इयुनाव बिदि कमप्लिट खालामनानै आरो बायदि बायदि नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेल बायदि बायदि इडुकेसन लानांगौ प्लास कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ बियो एपियार खालामनांगौ बेनिफ्राय जोंनि ओनसोलनि जातिनि गासैखौबो बिथाङा रिप्रेजेन्ट खालामनो हाथों बेखौनो हास्थायनाय थाबाय नैबे समाव सुंद' समनि थाखायब्लाबो दिनै टंला हालामनि मोनसे रंजाथाव दिन आरो बे टंला हालामनि जा रतनपुर जायगा पानिपटानि मोनसे फिसा देरा दुया फिसा मोनसे गामि उलुबारि सुबा बे उलुबारि सुबानि देरा दुया गामि आरो जाय गामिया एकदम माने डेभेलप गैया बे गामिनिफ्राय दिनै JEW उथ्रिसारनानै मुं लाखिदों टंला हालामाव बिथां रतन बर'आ बिथांनि सिनायथिखौ सिगांनो होखादों दा बे समावहाय जों निउस 24 बड'लेण्डनिफ्रायबो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय आरो बिथांखौ बरायबाय बरायनायनि गेजेरजों बिथांनि जा इयुननि जिथु थांखि लादों बै इयुननि थांखि जि फरायनो थांगोन बेयावहाय देरहासार जानानै बर'नि मोनसे गेदेर मुंदांखा जानानै बे जायगाखौ मुंदांखा खालामो बिनि थाखाय बिथांनिसिम जोंनिफ्राय बोर सारस्रिहरबाय आरो आसा फारिबाय आरो इयुनाव सानफ्रोमबो हारिनि सानफ्रोमबो हालामनि सानफ्रोमबो हादोरनि बेखिनि खोथाखौ बिथाङा सानलांगोन बे बिथांनियाव दंखायो दा बे समाव निउस 24 बड'लेण्डनिफ्राय दसे सम बिथाङा जोंनो सम होनायनि थाखाय बिथांनिसिम आरो बर' फरायसा खौसे आफादनिसिम आरो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिसिम आरो बिथां ट्राइबेल संघनि जयन्त बर' सारनिसिम आरो फेरेंगा ससाइटिनिफ्राय बिथांनिसिमबो आं साबायखर बावहरनानै दिनैनि जा हाबाफारि उथ्रिसारनायनि बेलायावहाय बरायनायनि हाबाफारि टंला दखरा बर' फरायसा आफादनि बे हाबाफारियाव जा बिथांनियाव सोंनो गोनां बे सोंनो गोनांखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों Welcome to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.